खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 4 जुलाइ 2023 बारायजा मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। थाव गारनि सिङाव टेंकार गारियाव मोसौ लाबोदों। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय गुवाहाटीनि साखाथियाव थानाय राजा लामायाव गंसे थाव लांग्रा टेंकार गारि सिङाव आसाम पुलिसा गोख्रों सिरोमनानै टेंकार गारि सिंनिफ्राय 40 मोसौफोरखौ आयेननि बेरेखा लाबोनाय मोसौफोरखौ रैखा खालामफिननो हानायजों लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय 2 मोसौ फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोर मोसौफोरखौ धेमाजिनिफ्राय मेघालय फारसे लांनो नाजागासिनो दंमोन, नाथाय लामा ससेयाव हमजाबाय। हमजानाय 2 दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय गुलजार हुसेन आरो फाइजुल आली। BPF हानजाया जौ लोंनानै जौनि निसायावसो मेम'रेन्डामखौ होदोंमोन। जौ फेगोनानै जौनि निसाया खारनानै मेम'रेन्डामखौ बोखारफिनबाय होननानै UPL हानजानि दैदेनगिरि राजु नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। दिल्ली मिशनखौ लानानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो UPL हानजाखौ हाग्रा मुलार बिथाङा सोंखारनि सायाव राजु नार्जारि बिथाङा बे बाथ्राखौ फिनजाथाय होदों। बिथांमोना हयथ' 1 तारिख जुलाइआव गसाइगाव SDO सिभिल अफिसनि मोखाङाव जौ फेनानै धरना होनानै मोनसे मेम'रेन्डाम होदोंमोन खोमा। जौ लोंनानै बिथांमोना बेखौ मेम'रेन्डामखौ होदोंमोन खोमा जे 3 जुलाइ खालि बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना बोखांनानै लाफिनबाय। क'क्राझार लकसभा, उदालगुरि लकसभा, परबतजरा MLA समस्ति, गसाइगाव MLA समस्ति बे रिजार्भ जानांगौ होननानै बिथांमोना 1 तारिख जुलाइआव मेम'रेन्डाम होबाय। आं सानो बिथांमोना जौ लोंनानै होदोंमोन खोमा। ओमफ्राय जेब्लानाखि जौआ फेगाबाय 3 तारिख जुलाइआव बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना बोखारनानै लाफिनबाय। नङाबा मानो बोखारनानै लाफिनखो सानसे उनावनो? 1 तारिख जुलाइआव होबाय, 3 तारिख जुलाइआव बोखारनानै लाफिनबाय। मानो बोखारखो बेखौ? दा बिथांमोना बिनि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। नैथियाव बिथांमोना बुंगासिनो दं जे जों UPPL हानजाया आरो जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा उदालगुरि लकसभा समस्तिखौ जानायखौ लुबैया, ओंखायनो बिथाङा सिरि दं होनना बुंदों। जोङो 27 तारिख मार्चआव इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ लोगो हमदोंमोन आरो नैबे मेम'रेन्डामखौ होदोंमोन। बेयाव 1 नाम्बार सेथि जोंनि दाबियानो जादों क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा समस्ति सोरजिनांगौ होननानै बेयाव मेम'रेन्डामाव लिरनाय दङ। जोंनि जोबथारनाय मेम'रेन्डामाव लिरनाय दङ, बे जाहैबाय 6थि जे डिमान्ड, बे 6थि डिमान्डआव लिरनाय दङ क'क्राझारा रिजार्भ लकसभा समस्ति जानांगौ होननानै। 2 लकसभा समस्ति जानांगौ आरो क'क्राझारा रिजार्भ समस्ति जानांगौ होननानै बेयाव रोखा रोखायै लिरनाय दं। बिथाङा माबोरै बुंनो हायो जे जोङो UPPL हानजाया बा आबसुआ बा जोंनि मानगोनां आफादगिरि बा BTRनि चिफ सार प्रमद बर' बिथाङा दिनै उदालगुरि लकसभा समस्ति जानायखौ लुबैयाखै होननानै बिथाङा माबोरै बुंनो हायो? प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTCआ 25 आरो 30 बोसोरनि उनजान थांफिनगासिनो दङ। ट्राइबेलफोरनि जेंनानि समाव एबा डिलिमिटेशननि द्राफ्ट फोसावनायाव UPL आरो एबसु अफिसफोराव पार्टी जानानै बमा गावदोंसो होननानै हाग्रा मुलार बिथाङा रोखा बुंथिदों। सिं माने आबसुआ दाखालि उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै आन्दलन खालामनाय जों नुनो मोन्दों, खोनादों, बयबो मिथिगौ। खिन्थु आन्दलनखौ खालामदों, बयबो नुदों, बयबो गोसोआव मोजां मोन्दोंमोनलाय। आबसुआबो बिबाय मोजां जाबाय उदालगुरि लकसभाखौ। खिन्थु बिथांमोना मा खालामदों? आन्दलन खालामनानै जास्ट प्रेस मिटल' होदों, खुनु लिखित मेम'रेन्डाम होआखै। बे आरो जोंखौ जाम्बा खालामबावनाय जायाखै होनबा BTC बासिरायखौ, BTCनि रायजो राजाफोरखौ आरोबाव जाम्बा खालामनाय जाबावबाय। सब समाय बुरबकथां माथां जोंनि रायजोफोरखौ थगायबाय थायो बे आबसुआ। आगोलावबो थगायबोखाबाय आरो नै दा आन्दलना खालामबाय, प्रेस मिट खालामबाय, जोब्बाय, मेम'रेन्डाम होआखिसैलाय। जोंखौ जाम्बा नंदों बिसोरो। मथथे बिदि जानो नाङा, मावबाय नालाय मावबाय, मोजाङै मावबानो जाबाय। मा लाखोमा दोनखोमा मा आन्दलन बेलाय? जायाखै बियो, बेखौ जों मानिनो हाया। बिथांमोना मेम'रेन्डाम होदों, लिखित हिसाबै होदों, अब्लासो जों बुजिनो हागोन जे आबसुआ नंगौ उदालगुरि लकसभाखौ नागिरमारदों होननानै प्रमानखौ जोंनो होनो हायाखै। देखायबानो जाबाय, जुदि प्रमान दंबा लिखित होआखै, खालि प्रेस मिट खालामनानै सिरि थादों। 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जिथु सुक्ति खालामदोंमोन, बे सुक्तिनि समावनो जोङो
आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बुंखानाय जादों दे नोंथांमोनहा बे सुक्तियावनो उदालगुरि आरो क'क्राझार लकसभाखौ बानायखानानै हरनांगौ होननानै खिन्थु बिथांमोना बेखौ होआखै नङा जों दा बेखौ होनो हाया इलेक्सन कमिसननि खोथा दं बिदि होननानै जेब्लानाखि आसामाव डिलिमिटेसन जागोन बे समाव जाहाथे जानो हायो उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा बे हिसाबै सुक्तियाव लिरनानै हरखानाय दंमोन बे हिसाबै समय मथे 2007 समाव 2007आव मोनसे ड्राफ्टिंबो ओंखारबायमोन जे उदालगुरि मोनसे लकसभा आरो क'क्राझार मोनसे लकसभा किन्तु दिनै गोदानै जितु थांनाय 20 जुनाव मोनसे ड्राफ्ट ओंखारदों बेवहाय जोंनि सेटिसफेक्सन बादि जायाखिसै जों लुबैनाय बादि जायाखिसै ओंखायनो बिनि हेंथायै जोङो थांनाय 1 थारिखनिफ्राय BPF हान्जानिफ्राय आन्दलननि कार्यकुसि जों लादों गसाइगावआव 1 थारिखआव जानानै थांखांबाय आरो दिनै उदालगुरियाव खालि BPFल' नङा बे धरनायाव गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा ओंखारजोबफादों आरो गासिबो दल संगठना दंफाजोबोमोन जों जोबोद गोजोननाय मोन्दों बे उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि गासिबो जाथि जनगोष्ठीया जोंनि आन्दलनाव हेफाजाब होफैनायनि थाखाय आरोबाव मोनसे दुखुनांथाव खोथा जे आबसु आरो UPPLनि दैदेनगिरिफ्रा 20 तारिख जुनाव जेब्ला ड्राफ्टिंआ ओंखारो बे समाव बिथांमोना आबसु अफिस UPPL अफिसाव बमा गावनानै पार्टि जादों बिथांमोना बुंनानै लादों जे जों जेरै लुबैदों बेबादि जाबाय ड्राफ्टिंआ समस्ति जों जेरै समस्ति लुबैदों बेबादि ओंखारबाय होननानै माने फुर्तिजोंनो बिराद बमा गावदों आरो दाउ अमा सिथारनानै जादों बिथांमोना थारमाने जों दिनै बेखौनो बुजियो जे आबसु आरो UPPLनि लिडारफ्रा माने उदालगुरि पार्ट आरो बे तामुलपुर गरेस्वर मथथे 6था समस्तिखौ दरंजोंनो थाफानांगौ होननानै बिथांमोनानो बुंदों बिथांमोना बुंनानै लाखादों जे जों लुबैनाय बादि जाबाय दा जों बुजिनो बाखि गैला आबसु आरो UPPLनि लिडारफ्रानो प्रमद बर'नि लिडारशिपआव दिनै बे 6था समस्तिनि रायजो राजाफ्रा आरोबाव 25 बोसोर 30 बोसोर भिक्टिम जाबावनो थांगासिनो दं ओंखायनो जोङो बे जाहाथे जानो हाया बेनि थाखाय जोङो BPF हान्जाया दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव बिनि हेंथायै जोङो आन्दलन खालामदों माने जोंनो उदालगुरि समस्ति मोनसे नांगौ गोदानै आरो मानसिफ्रा भुल बुजिनो नाङा 1 थारिखआव गसाइगाव धरनायाव जितु गसाइगाव जिल्लानि जितु मेम'रेन्डाम बेवहाय मोनसे भुल जादों गोरोन्थि जादों बेखौ जोङो दिनै गसाइगाव जिल्लाखौ बुंनानै बे गोरोन्थिखौ उइद्र' खालामनानै गोदानै मेम'रेन्डामखौ सिभिल STआवनो होफिननाय जाबाय थांनाय गोलाव समनिफ्रायनो गोब्राब बेमारफोरजों जुजिबाय थानाय आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुदाक्सिना शर्मा बिथाङा मैया फुंनि 8:30 रिंगासो समाव अबथिराय बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय बिथाङा थैनाय समाव 89 बोसोर बैसोनिमोन आरो बिथाङा गावनि जोबथा हांखौ गुवाहाटी मेडिकेल हस्पिटालाव लानाय जादोंमोन आरो बिथांनि थैनाय खौरांखौ खोनानानै आसाम नाङैनो दुखु मोननाय फोरमायदों नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि